खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 डिसेम्बर रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फान्जामुथिनि गिबियावनो दङ मेष राशि। नोंथाङा दिनै गोबां खामानि मावनो लुबैगोन। दिनै जायखिजाया खामानिखौनो मावनो बानाय नङा। बृष राशि। गासिबो साननाय हनायफोरा फैमाल थांनो हागौ, सांग्राङै सोलिनाया मोजां जागोन। मिथुन राशि। दिनै नोंथांनि दिना जोबोरैनो गाज्रि जागोन। मोनफ्रोमबो बिथिङाव नोंथाङा जेननो हागौ। कर्कट राशि। जोबोरैनो मोजां सान जानो हागौ। नोंथाङा दिनै जायखिजाया गेदेर मुवा बेसादनि बिगोमा जानो हागौ। सिंह राशि। सांग्राङै सोलिनाया मोजां जागोन। नोंथांनि मोनफ्रोमबो खामानियाव गोबां होबथानाय फैनो हागौ। कन्या राशि। नखरनि आंखालाव फरायनायाव गोबां हेंथा फैगोन। गोबां रांखान्थि आंखालाव फरायनायफोरा हेंथा फैगोन। तुला राशि। दिनै नोंथाङा गोसोखौ मोजां मोननाय नङा। माखौबा साननानै नोंथाङा दिनै गोसोआव उसुखुथु मोनबाय थागोन। वृश्चिक राशि। दिनैनि सानखौ नोंथाङा आलो गोजोनै हगार हरनो हागोन। नोंथांनि देहा सोलेरफोरा मोजाङैनो थांगोन। धनु राशि। दिनै नोंथाङा गोबां दुखु जार्लायाव गोग्लैनो हागौ। माबा मोनसे गेदेर जाब्रबथायाव नोंथाङा दिनै गोग्लैनो हागौ। मकर राशि। नोंथांनि मावनाय खामानिफोरा गोबां गोहोम गोग्लैनो हागौ। जायखिजाया खामानिफोरखौ मोजाङै मावनाया मोजां जागोन। कुम्भ राशि। सांग्राङै थानाया मोजां जागोन। दावबायनो थाङोब्ला मोजां थाल लानानै दावबायनाया मोजां। मीन राशि। दिनैनि दिनाव नोंथाङा गोबां रंजानो हागोन। माबा मोनसे मोजां खौरां खोनानानै नोंथाङा गोबां खुसि जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिं थिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन। सेरफांगुरि